उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ लाखिनो देग्लाय 29 बोसोरसालिया अल इन्डिया फुटबल कम्पिटिसन बे फाथिदों आरो बाहाय दिनै मोननै गोख्रों लोगो डिमाकुसि आरो हरिसिंगा स्पर्ट्स बाहागो लादों। बोथोरा जोबोद गाज्रिब्लाबो गोबां रायजो राजा आरो बे ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफ्रा बे गेलेनायखौ नायनो फैदों। आङो जोबोद मोजां मोनदों आरो जा थांखि आरो नोजोरजों बे जोलुर बादायलायनायखौ खुंदों बे नोजोर आरो थांखिया जाहाथे जाफुंसारो आं बेखौनो हास्थायो। जोंनि बड'लेण्ड सरकारनिफ्रायबो बे गेमखौ खुंनो थाखाय बोसोरे 5 लाख रां अनसुंथाइ होयो आरो देग्लायबो जों बेयाव 5 लाख अनसुंथाइ होनाय जादों। ISPL 2022 सिजन 1 बियो जों जि थांखि आरो नोजोर लानानै खुंदोंमोन 100% जाफुंसारबाय होननानै जों बुंनो हायो। 23 खालार खालि फाइनालमोन आरो बे फाइनालाव अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कैलान सुबे बिथाङा बाहागो लाफैदों गाहाय आलासि महरै आरो बिथाङा बाहागो लानानै जोबोद गोजोनदों आरो गोजोननानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि जोलुर बे जोलुरखौ बिथाङा गोजौआव दैखांनो थाखाय राहा लागोन होननानै फोरमायलांदों आरो जोंनि जि फुटबल टुर्नामेन्ट खुंनायनि जि साखाफारा बेखौ नुनानै बिथाङा भारतआव जिहेतु सन्तोष ट्रफि जायो बे सन्तोष ट्रफिनि लिगखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव खुंनो थाखाय बिथाङा खोथा होदों लिगनि मेचखौ आरो बेनिफ्राय जोंनि बड'लेण्डनि टीमखौ माने बाजिराव जि टुर्नामेन्ट जायो आइ लिगनि उरिष्याव जाबाय थानाय बेहायबो बिथाङा दिन्थिफुंनाय गेलेनाय हिसाबै बिथाङा हांख्रायलांदों। दा बे बेलायाव आं बुंनो सानगोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि जोलुर गेलेनाय बियो माहारिनां थाखोआव सहैनो हाबाय। दा बेखायनो जोलुर गेलेगिरिफोरनि थाखाय आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां होननानै आं बुंनो सानो। 28 बेयो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दा आसाम फुटबल एसोसिएशननिफ्राय माबायदि? गिबियावनो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों आरो लोगोसे बे कालि फुजा देवालिनि हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दा नैबे 28थि जि बड'फा UN ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बियो नै दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो फैगौ नभेम्बर 5 अक्ट'आव जोबहैगोन आरो दिनै मोजाङैनो बेखेवनाय बे हाबाफारिया जालांजोबबाय। गिबि जोंहा हाबाफारिया बे फिरफिला बिरहोनाय दंमोन उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो आबसुनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जालांबाय। मानोना एबाराव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बड' स्टुडेन्ट इउनियनजों लोगोसे आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनजों लोगोसे जयै जोङो बेखौ खुंफुंनाय जादों आरो बेवहाय जोंहा 10टा टीमखौ जोङो इनभाइट होदों एबाराव लेंहरदों। दा बेयो जाहा लुकास सकार FC केरेलानिफ्राय दङ आरो बेनि उनाव ACB गुवाहाटी, इउनाइटेड चिरां दुवार FC चिरां आरो बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय दङ बारहुंखा क्लाब आरो डिमाकुसि अर्गेन क्लाब नोंथांमोना नुगासिनो दं दा गेलेगासिनो दङ हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन। बेनिफ्राय जोंहा लिगनिफ्राय जों 4 टीम लादों आरो बेनो जाबाय हरिसिंगाथ' गेलेगासिनो दङ बेजों लोगोसे कबिरालि आदिबासि युथ क्लाब आरो बेनिफ्राय निउ मडेल स्पर्ट्स क्लाब आरो बेनिफ्राय दैमालु क्लाब सस्त्रपारा बिथांमोना बेवहाय बाहागो लादों आरो आसाम फुटबला जोंनि बे टुर्नामेन्टखौ पारमिसन होदों। अकल आसाम फुटबल नङा थ्रु आसाम फुटबल जोङो अल इन्डिया फुटबल फेडारेशननिफ्राय माने अलरेडि पारमिसन मोनबाय आरो बिसोरनि बेबायदि पारमिसनावनो जों दिनै बे माने 28थि बड'फा UN ब्रह्म गल्ड कापखौ जों खुंफुंगासिनो दङ। 28थि जे बड'फा बे मुङाव खुंनाय जोलुर बादायनाया दिनै जागायजेनबाय मा बुंगोन? 28थि अल इन्डिया बड'फा UN ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बियो दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनैनिफ्राय जागायनानै जोंनि फाइनाल फुटबल बादायलायनाया नभेम्बर दाननि 5 अक्ट'आव जागोन आरो देग्लाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै बे गल्ड कापखौ खुंनो थाखाय देग्लायनिफ्राय थि खालामनाय जादों। मानोना जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो थांखि लादों जिहेतु बे गल्ड कापआ UN ब्रह्म बिथांनि मुङाव बे गल्ड कापखौ होनाय जायो। दा बे बड'फानि जि आदर्श निति आदर्शखौ जोङो अरायसम
गोथां महरै फोथांना लांबाय थानो थाखाय बे फुटबल बादायलायनायनि गेजेरजोंबो बेखौ जोङो साननाय जादों आरो बे देग्लायनि जि फुटबल बादायलायनाय बेयावहाय गासै मोनजि फुटबल टीमा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बे मोनजि फुटबल टीमखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बेयावहाय दिनै जोङो नुदों जे बोथोरनि उसुबिदानि थाखाय एसे गाज्रिनि थाखाय रायजो राजाफ्रा हयथ' गोबां फैनो हायाखै थांनाय समफोराव गोबां रायजो राजाफोरा बेवहाय फुटबल बादायलायनायखौ नायफैदों आरो बयनिबो मददथिखौ मोन्दों आरो देग्लायबो आङो खावलायनो सानदों बे फुटबल बादायलायनायखौ साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोरा मेलेमजिबि सानसुमै साफ्रोमबो रायजो राजाफोरा जाहाथे बे फुटबल बादायलायनायखौ लोब लोब फैनानै नायफैयो आरो बे उदालगुरि जिल्ला एबसु स्पर्ट्स एस'सियेसन आरो बे टुर्नामेन्ट कमिटि बेखौ जाहाथे बयबो फैनानै मदद होफैगोन बेखौ जोङो आसा खालामदों। सोरखारनिफ्राय माबायदि अनसुंथाइ? बेबायदि बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे बे गेमाव मोनसे बेबायदि फान्ड मोनसे हरनाय जायो आरो बे जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो वेल विजार्सफोरनिफ्राय जोङो बे मददथिखौ जोङो लानाय जादों आरो बेजोंनो बे बादायलायनाय फुटबल बादायलायनायखौ जोङो खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बेखायनो आं खावलायदों जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनैनिफ्राय जिहेतु फुटबल बादायलायनाया जागायबाय जोबजासिम फाइनाल गेमसिम जाहाथे साफ्रोमबो रायजो राजानि मदद आरो हेफाजाबखौ मोनगोन बेखौ जों आसा खालामदों।